নিয়মতাৰে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ চৰকাৰী বিষয়ববীয়া আৰু কাৰ্যবাহী সদস্য যেন অযথা মানুহবিলাকে ভিৰটো অকণমান কমাই দিয়ে যেন। পেণ্ডেলৰ ভিতৰত যিবিলাক মানুহ এনে অনেবানে ঘূৰি আছে তেখেতসকলে কাইণ্ডলি অকণমান জায়গাটো খালী কৰি দিয়াটো অনুৰোধ কৰিম। आसाम सरकार केन्द्र सरकारजों जहै जे बिटिआर चुक्ति जालांबाय बे बिटिआर चुक्ति जानायनिनो दिनै मानगोनां राजा आइ आफा नोंथांमोन थांनाय 2020 তামোলপুৰৰ মানুহ হিচাপে আমাৰ আজি বিৰাট ভাল লাগিছে যে ইয়াত মেডিকেল কলেজ এখন হ'বলৈ যাই আছে তাৰ আধাৰশিলা আজি স্থাপন হ'ব আৰু ইয়াৰ বাবে আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ সকলোকে ধন্যবাদ দিওঁ বিটিআৰ চৰকাৰকো ধন্যবাদ দিওঁ আৰু প্ৰথমতে আমি শলাগ ল'ব লাগিব সেইসকল শ্বহীদক যাৰ বিনিময়ত বিটিআৰ চুক্তি হ'ল আৰু তাৰ বিনিময়ত আজি এইবিলাক আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু অনাগত দিনবোৰত বিটিআৰৰ আৰু বহুত উন্নতি হ'ব বুলি আশা ৰাখিলোঁ আৰু এইখিনিকে মোৰ ফালৰ পৰা ক'ব বিচাৰোঁ মই। थामथि बर' एकर्डनि दिनैनि जा तामुलपुराव मोनसे मेडिकेल कलेज गायसननायनि जा हाबाफारि बे गायसननाय हाबाफारिया जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेर जौगाखांनायनि स्टेप आरो बेनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ फोरमान होनो थांगासिनो दङ दे फैगौ 5 बोसोरनि गेजेराव जा थामथि बर' एकर्डनि गेजेरजों मोननाय गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन बे इमप्लिमेन्टेसन खालामनायनि गुबै थांखियानो जागोन बर' हारिया बयनिख्रुइ जौगानाय हारिफोरनि गेजेराव मोनसे जौगानाय हारि हिसाबै सिनायथि होजानाय। बेखौथ' सोरबा व्यक्तिनि नाजानाय होननानै जों बुंनो हाया दा बर' एकर्ड बे थामथि एकर्डआ साफ्रोमबो बर' सुबुंनिनो बिहोमा दङ बेवहाय एनडिपिनि बिहोमा दं दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमा दं बर' समाजारि आफादफोरनि बिहोमा दं साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बयनिबो बिहोमा दङ जायनि जाहोनाव बेखौ सोरनिबा बिहोमा होननानै जों बुङोब्ला गोरोन्थि जागोन। नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बर' गोरोबथा बे गोरोबथानि दफा बायदियै दिनै तामुलपुर नैबे सोहोराव गंसे देहा बिफाननि मोनसे कलेज गायसन थांगासिनो दङ बेयो जोंनि बिटिआर बासिनि थाखायल' नङा जोंनि सारा आसामनि जोंनि बुरलुंबुथुरनि साहा थानाय आसामनि गासैबो हारि माहारिनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोंहा गोबां फोथायनाय दङ आरो मिजिं दङ बे इउनिभारसिटिनि गेजेरजों गोबां डाक्टर सृष्टि जागोन आरो जोङो जायखिजाया देहायारि बेरामनि थाखाय सोखानायनि जि राहा बे राहाखौ जोङो जोंनि साखाथियावनो मोनगोन दा बेखायनो दिनैनि माने बाराया बा दिनैनि साना जोंनि बिटिआर बासि आरो जोंनि सा सानजा आसामनि रायजोफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब। नैबे समाव नोंथाङा दिनैनि समाव माबायदि रायखांनो सानो? आं बे समाव गिबियावनो जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ साबायखर बावग्रोयो मानो होनना बुङोब्ला जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफोरनि बावसोमनाय नङाब्ला जोंनि सोमावसारनाया थावरिनाय नङामोन जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जोंनि सोमावसारारि जिफोर आफादफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै एनडिएफबि बा बिदिनो गुबुन गुबुन सोमावसारारि आफाद बे आफादफोरखौ बिथांमोना हेफाजाब होदों थुलुंगा होदों बेनि थाखायनो आं गिबियावनो जोंनि बर' रायजो राजाफोर बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जायफ्रा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय बे बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय न'खरनि जि फोलेर आं बिथांमोनखौबो साबायखर बावहरनायजों लोगोसे बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरो आरो जायफोर बिग्रायारिफ्रा जोंनि बर' हादोर सोरजिनो थाखाय जि सोमावसारनायाव बाहागो लाबाय बे बिग्रायारि बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिहरो। तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननाया बे थांनाय बिटिआर एकर्डनि 27 जानुवारि 2020 मायथाइनि मोनसे एकर्डनि दफाखा आरो बे दफा मथेनो
दिनै भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित बे शाहआ समाव गुवाहाटीनिफ्राय बेखौ हांख्रायजानाय आलासि फैनाया बिथांमोना जोंनि गेजेराव जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा सफैजोब्बाय। मानो होनबा बर' दान्दिसे समनि माहारिया उनावनो जोङो नैबे ओनसोलखौ लानानै दिनैनि गोबां मेडिकेल समनिफ्राय कलेज दाबि हस्पिटालखौ खालामबोदों आरो बे दाबि आधार खालामनानै बिलास स्थापन आलादा रायजो दाबि बे आधार खालामनायनि बिलास गेजेराव स्थापन हाबाफारिखौ बिटिआरखौ जों दान्दिसे मोननो समनि हाबाय उनाव जोङो बिटिआरनिनो मोनसे दफा जागायगोन। बे तामुलपुर बेखायनो रायजो ओनसोलाव राजा आइ आफा मेडिकेल नोंथांमोनखौ केन्सार गुरै खावलायदों केन्सार हस्पिटाल जाहाथे लोगोसे रेजिडेन्ट नोंथांमोना कलेज गावबा गावनि गायसननांगौ दिनै मास्कखौ बेखौ दिनै गानो बेखेवगोन आरो बे बेखेवनायल' नङा जाहाथे बियो कभिड मोजाङै प्रट'कलखौ लुफुंजायो बिनि मानिनानै थाखाय जाहाथे जोङो सोलियो आसाम बेनि सरकार थाखाय भारत गुरै सरकार लोगोसे खावलायनाय बिटिआर थाबाय। सरकारखौ गोजोन्थों। जोङो खावलायदों जाहाथे बे लुफुंजानायनि गेजेरजों रायजोनो सेवा जाहाथे खालामनो हायो रायजोनो जाहाथे बे जिखिनि बेमार आजार बेखौ बे ओनसोलनिया जाहाथे बेहायनो नायनो हायो बिसिम जाहाथे मावफुङो बेखिनिखौ खावलायबाय मानो होनबा बे दफाफोरा गोबां रोजा रोजा बर' माहारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ बलिदान होनानै मोनबोनाय मोनसे जोंनि बिटिआर एकर्ड दा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे खुनु थालाङा जासे बिदिनो मोनफा मोनफा मावफुंगोन आरो बे मावफुंनो लानायखौ जोङो नैबेहाय मोनजेननाय हिसाबै जों खोब गोजोननाय मोनदों तामुलपुराव मोनजेननाय हिसाबै जाहाथे बियो फैबाय थानाय समाव रायजोनो मोनसे मोजां सेवा होनाय रायजोनो मोनसे मोजां बेनिफ्राय सिकित्सा जाहाथे होनो हायो बेखौ आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि जे फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे बेनिफ्राय फरायनानै डाक्टर जानो हायो ओंखारनो हायो बेखिनिखौ मिजिंथिनानै बेखिनिखौ बुंथिनाय হিচাপে খুব আনন্দিত আৰু মই তামোলপুৰ জিলা ইউপিপিএল তৰফৰ পৰা আজি যিটো প্ৰগ্ৰাম হ'বলৈ যাই আছে আমাৰ মানে তামোলপুৰ মানে আমাৰ কচুবাৰীত তামোলপুৰ মেডিকেল কলেজ উদ্বোধন কৰিবলৈ যাই আছে আমাৰ ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী মাননীয় অমিত শ্বাহ দেৱে ডিজিটেল দ্বাৰা মানে কৰা যাব ইয়াৰ কাৰণে আজি আমি তামোলপুৰবাসী হিচাপে খুব আনন্দিত আৰু আমি যিটো ভাবিছিল যে মানে আমি 50 বছৰত তেনেকৈ নহ'ব বুলি ভাবিছিল তামোলপুৰত কিন্তু আমি বাস্তৱত দেখুৱাব পালোঁ আৰু ইয়াৰ মেইন কাৰণটো হৈছে আমাৰ বৰ্তমান বিটিআৰৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত আজিৰ আমাৰ বিটিআৰ চুক্তিৰ দ্বাৰা আমি যিটো পাবলৈ সক্ষম খবৰ অনুষ্ঠানত উপস্থিত হ'ব পৰা অতিথিবৃন্দক মই লগতে আমি খন্তেক পিছতে চিনাকি দিবলৈ ওলাইছোঁ আৰু সেইটো হস্পিটেল হোৱাৰ পিছত আমাৰ বাক্সা ওদালগুৰি আৰু লগতে তামোলপুৰ জিলা নতুনকৈ হ'বলৈ যাই আছে ইয়াৰ মানে আমাৰ যিখিনি পিছপৰা অঞ্চলৰ আমাৰ জনসাধাৰণ আমাৰ সেই অঞ্চলৰ মানে বিভিন্ন ভাষা ভাষী বিভিন্ন জাতীয় জনগোষ্ঠীৰ মানুহ আমি আজি মানে টকা পইচা নোহোৱাৰ কাৰণে ভাল ট্ৰিটমেণ্ট কৰিবলৈ পোৱা নাছিলে কিন্তু সেইটো হস্পিটেল হোৱাৰ পিছত আমি বিভিন্ন সমস্যাৰ পৰা আমি ট্ৰিটমেণ্ট ইয়াতে কৰিব পাৰিব বুলি আশা কৰিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে মই दिनै जोंनि बे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय फाइनेन्स मिनिस्टार मानगोनां बिटिसिनि प्रधानमन्त्री आरो आलासि बिथांमोनखौ धन्यबाद ज्ञापन जासिছোঁ माखासे दोलो संगठननि आलासि बिथांमोनखौ जों दान्दिसे समनि उनाव সকলো পাৰিব